हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे निबेदिता ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायहरबाय। नोंथांमोना अननानै आंनि बे निबेदिता ब्रह्म इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे हायोब्ला लाइक कमेन्ट एन्ड लोगोफोरजोंबो शेयार खालामनानै होदो अननानै। आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय खार' खान्दायनि गुन्द्रु। दा बे खार' खान्दायनि गुन्द्रुनै नायदो। बे खार' खान्दायनि गुन्द्रुखौ आङो माबोरै बानायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। खान्दायनि दाथ' बोथोर नालाय, ओमफ्राय खार' खान्दायखौ दायो मोनजायो, बिदिनो एवनानै बाथोन बायदि बायदि जायो मानसिफोरा। ओमफ्राय बेखौथ' उनाव बोथोरा बारलांबा मोनजाफिनला नालाय, बेनि थाखायनो बेबायदि गुन्द्रु खालायनानै दोननानैहाय जानाय जायो आरो। नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै मिथिया। सोरबाफोर बिदि गुन्द्रु खालायनानै जानो लुबैयोब्ला अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। खार' खान्दाय आसार बानायनो नागिरदों नै जोंहा। खार' खान्दायलायनो खार' खान्दाय बिबारनि। लासै खिथानाय खोनागोन नामा? गिदिर खिथा ओंखारनांगौ। बिदि फिसा फिसा हानानै दैजोंनो रुगोन ना सोमगोन र'? सोमबाय ओमफ्राय फोरानबाय, ओमफ्राय माखासेखौ उनाव खिथासै। सोरनि गस्ला गानदों नायलाय? सोरनि गस्ला गानदों? सोरनि गस्ला गानदों नोङो जारौ? वाव, बिउटिफुल फ्लावर। वाव, आंनिसो गस्ला। फोरानगोनसो आसार बानायनांगौ। Gugur दै गुदुङाव सोमनानै No vino tu
जोंनिया रागा जोंदों जोंना जारौआ सुनानै खाबाय गोलैबाय हायाव सिखायाव नांबाय दां ओंख्रिया Thank you so much लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय